दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' माहारिखौ लानानै फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि गेदारिंजों सुबुं गौमा खालामनानै जोंनि दाबिखौ माने नायजता होनो थाखाय जोङो भारत सरकारखौ खावलायगोन। नैबे उइन्टार सेसन अफ पार्लियामेन्टआव जिकुनु बिनिमयाव जे भारतनि पार्लियामेन्टआव आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ आरो कन्स्टिटिउसनेल स्टेटास कन्स्टिटिउसनेल जि भेलिडिटी बर' पिस एकर्ड 2020 खौ मर्यादा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। आरो नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' माहारिखौ लानानै फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि गेदारिंजों सुबुं गौमा खालामनानै जोंनि दाबिखौ माने नायजता होनो थाखाय जोङो भारत सरकारखौ खावलायगोन। भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव आरो बे कन्स्टिटिउसन क्लाबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबोद गिदिर टीम प्राय 600निबो बारा आरो सा सानजा भारतनि 4 स्टेटनि आसामनि 3 सिक्स शेड्युल काउन्सिल, मेघालयनि 3 सिक्स शेड्युल काउन्सिल, मिज'रामनि 3 सिक्स शेड्युल काउन्सिल आरो त्रिपुरानि 1 सिक्स शेड्युल काउन्सिल 10टा सिक्स शेड्युलनि जि अधिकार फाइनेन्शियल अट'नमि, फाइनेन्शियल रिसोर्स आरो लोगोसेनो आर्टिकल 280 एमेन्डमेन्टनि गेजेरजों एडमिनिस्ट्रेटिभ पावार बांहोनायनि सायाव दिनै जोङो कन्स्टिटिउसन क्लाब अफ इन्डियायाव नेशनेल लेभेलजों सेमिनार बेयाव हांख्रायनाय जादों आरो बे सेमिनारनि गेजेरजों भारत सरकारनिसिम जोंनि दाबि स्पष्ट दाबि जे आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्ट 2019आव बेखौ पार्लियामेन्टआव लाबोनाय जादोंमोन किन्तु बेखौ पास खालामनाय जायाखै आरो बे 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों 2020 सनाव 27 जानुवारियाव एबसु एनडिबि इउपिपिअजों जानाय जि बर' गोजोन गोरोबथा बे एकर्डआव मेनसन खालामनाय बायदियै जोंनि जि फाइनेन्शियल अट'नमिनि अनगायैबो माने भारत सरकारा जि मोनसे कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल जि जोंनो माने राइट्स होनांगौ आरो मर अट'नमिनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङमोन जे 40टा आथिखालनि समष्टिखौ 60टा खालामनाय जागोन आरो 60टा जायोबा जोंनि एसटि समष्टिया 40टा जागोन, 7टा नन एसटि, 7टा माने जेनेरेल जागोन प्रपर्शनेट मेनाराव। दा बे स्पष्ट बेयाव लिरनाय दङ आरो लोगोसेनो बे प्रप'जेलाव दङ आरो लोगोसेनो एडिशनेल साबजेक्ट एडिशनेल पावार एन्ड फांसन बारायनाय, एन्टि डिफेक्शन ल'नि खोथा आरो सिमा बारायनांगौनि जि जोंनि दाबि 60खान गामिया सोबाय आरोबाव गामि सोबावनांगौ बे गासैबो खोथा बाथ्राफ्रा बेयाव लिरनाय दङ आरो गोबाङानो गोरोन्थि बुजियो जे जोंनि प्रप'जेलाव दिनै जोङो स्पष्टयै बेयाव बुंनाय जादों जे काउन्सिलनि नामा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआनो थागोन जों जेखौ प्रस्ताब होदों आरो एरिया जि दंमोन बिटिएडि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट जिहेतु एरिया बांबाय जिल्लाया बांबाय दा बेखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिएडिखौ आपग्रेड खालामनानै बिटिआर खालामनायनि जों प्रस्ताब होदों। बेयाव खुनु कन्ट्राडिक्सन बा कनफ्लिक्ट जानो गोनां गैया। दा बेखायनो भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल दानांगौ, कन्स्टिटिउसनेल मर्यादा होनांगौ, आसाम सरकारनिफ्राय जों ग्रान्टेड मोनो आरो माखासे फान्डफोर मोनो किन्तु भारत सरकारनिफ्राय नेशनेल जि जोंनि फाइनेन्शियेल जि बाजेट दङ बिनिफ्राय थोंजोङै डाइरेक्ट फाइनेन्स सिक्स शेड्युल काउन्सिला बिटिसिआनो जा बिटिआरआनो जा बा नर्थ इस्टनि 10 सिक्स शेड्युला बेखौ मोननांगौ बे दाबिखौ लानानै दिनै बेयाव जोङो माने नेशनेल लेभेलनि सेमिनार खालामदों। गाबोन जन्तर मन्तराव 3 घन्टाया धरना दङ एखे दाबिखौनो लानानै आरो बर' गोजोन गोरोबथानि माखासे आद्रा थानाय जिखिनि दफाफोर सनितपुर बिश्वनाथ बिटिआरनि खोलाहा थानाय गामिफोरखौ सोसनबावनांगौ, एसटि हिल स्टेटास होनांगौ, कार्बि आंलंनि बर' कसारि जोंनि सुबुंफोरनो लोगोसेनो बर' कसारि काउन्सिलनि पूर्णांग पर्यायनि गामि नटिफिकेशन डिलिमिटेशन बिसायख'थि खुंनाय माने स्कुल प्रभिन्सियेलाइजेशननि खोथा बेयाव दङ, फरेस्ट राइट एक्ट इमप्लिमेन्टेशननि खोथा बेयाव लिरनाय दङ, 1500 कोटि थाखाजों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा, आसाम पुलिस पारामिलिटारि आर्मियाव रिक्रुटमेन्टनि खोथा बे गासैबो खोथा बाथ्राखौ लानानै जोङो दिनै भारत सरकारखौ खावलायदों। भारत सरकारा 2020 सनाव जि एकर्ड खालामदोंमोन बे एकर्डनि कागजआ ओरैनो धेमालियै खालामनाय ओरैनो माने खालामनाय सुक्ति नङा। 93नि सुक्ति, 2003नि सुक्ति, 2020नि सुक्ति आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफाद BLT NDBआ
जि लामाजों आवगायनानै मोनथाम सुक्ति मोनबाय आरो बे मोनथाम सुक्तिखौ मोजाङै मावफुंनानै जोंनि अट'नमि जोंनि अधिकारनि बाथ्राखौ दिनै जों रेज खालामदों आरो भारत सरकारा बुजिनांगौ जे बे कागजाव माने मुंख्लंनि थैनि बेसेन दङ आरो बे कागजा ओरैनो नङा आरो सुक्ति खालामबानो जाया सुक्तिया इमप्लिमेन्ट जाबासो जोंनि अधिकारखौ जों मोनगोन कागजखौ देखायनानै जोंखौ अधिकार मोनबाय होननानै बुंबा जानाय नङा बे डकुमेन्टसा बे दलिलनि गेजेरजों जोङो अधिकारखौ प्रकृतआव बास्तबाव जोङो मोनोब्लासो बर' हारिनि एसपिरेसन बर' हारिनि बड'फानि जि मोनसे माने सिमां दंमोन आल्टिमेट गलसिम थांनायनि लामा बियो रोखा जागोन दा बेखायनो भारत सरकारखौ जों खावलायदों नैबे उइन्टार सेसनाव पार्लियामेन्ट थांनाय सामार सेसनाव बिथांमोना बेखौ खालामाखिसै नैबे उइन्टार सेसनाव पार्लियामेन्टआव जिकुनु बिनिमयाव जे भारतनि पार्लियामेन्टआव आर्टिकल 280 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ आरो कन्स्टिटिउसनेल स्टेटास कन्स्टिटिउसनेल जि भेलिडिटि बर' पिस एकर्ड 2020 खौ मर्यादा होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों आरो नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर' माहारिखौ लानानै फैबाय थानाय डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख सुबुंनि गेदारिंजों सुबुं गौमा खालामनानै जोंनि दाबिखौ माने नायजता होनो थाखाय जोङो भारत सरकारखौ खावलायगोन गोजोन्थों थारैनो जोंनि सेमिनाराव दिनै माने बिजय हान्सारिया सुप्रिम कर्टनि सिनियर मोस्ट एडभकेट आरो बिथाङा जास्टिस BL हान्सारिया जाय सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसमोन बिथांनि आंगो फिसाज्ला दिनै बिथाङा सुप्रिम कर्टआव मावनानै दङ बिथाङा सिक्स सिडिउलनि सायाव बिराद गिदिर पृष्ठानि बिजाबबो लिरदों एमेन्डमेन्ट मा जाखो 10टा एमेन्डमेन्ट दिनैसिम सिक्स सिडिउलनि सायाव जाबाय 106 एमेन्डमेन्ट भारतनि संबिधाननि सायाव जाबाय बे गासैबो खोथाखौ रोखा रोखा लिरदों आरो दिनै बिथाङा बुंदों जे फाइनान्सियेल अट'नमि भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं सिक्स सिडिउलाव नांगौ माने VCDCआव बा मिउनिसिपाल काउन्सिलाव नांगौ आरो बेखौ मोनाब्ला पन्सायतआ 93rd 94th एमेन्डमेन्टनि गेजेरजों जे माने पन्सायत आरो जिल्ला परिषदआ जि अधिकार मोन्दों कन्स्टिटिउसनेल जि अधिकार मोन्दों फाइनान्सियेल जि अधिकार मोन्दों बे अधिकारा सिक्स सिडिउलाव मिसिं जानानै दङ आरो बेखायनो होनांगौ बे खोथाखौ दिनै बिथांमोना स्पष्टयै बुंदों दा बेखायनो खासि माने अट'नमास हिल माने डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय जोंनियाव बाहागो लादों आरो लोगोसे माने त्रिपुरा ट्राइबेल एरिया डिस्ट्रिक्ट काउन्सिलनिफ्राय जोंनियाव बे ओनसोलनिफ्राय त्रिपुरा गभर्नमेन्टनि मन्त्रि शुक्ला चरण नवाटिया बिथाङाबो बाहागो लादों गोबां जोंनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आरो दिनैनि सावरायमेला जथेस्थ मोजां जथेस्थ माने डेपनेस आरो जोंनि माने मेडियानि गेजेरजों दिनै जों खावलायगोन जे भारत सरकारा बिनि सायाव एटेनसन होनांगौ आरो बे एटेनसन द्र खालामनो थाखायनो दिनै जों नेशनेल केपिटेलाव बे सेमिनारखौ लादों नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।